खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय जासिबाय आंनि फंनैसो मोनसे फट' गाज्रि ओंखारदों आंनि सायाव मोनसे फट' गाज्रि ओंखारदों सोरबाया आंनि सायाव फट' एडिट खालामला होनना बुंनायलाय बोरै खालामबायसो माथो आं बेफोरबायदि फट' एडिटनि भिडिअ लाबोया 6 मास जाबाय 6 मास होमबालाय माथो ओंखारो लासिंसिं आंखौ एडिट खालामबाय थायो मा मोनजाखो दालाय मा मोनजाखो आंखौसो बदनाम खालामदों नोंसोरो आंखौ एडिट खालामनोब्ला आंखौ बदनाम खालामनाङा एडिट खालामनोबा खालाम आरो आंखौ बदनाम खालामनाङा बेनिखायसो आंखौ जानला मानला बदनाम खालामनाङा बै मालायखौ बदनाम खालामनाया बैहासो फाप जागोन फाप जागोन बैहासो फापि मानसि मोजाङा मोजां गाहाम मानसि आरो सोरबाया गाज्रि फट' आपल'ड होयो फेसबुकआव नुजानाय फट' आपल'ड होयो बिसोरो जाबाय फापि बिसोरो मोजां मानसि नङा बेनिखायसो आंखौ सोरबाया एडिट खालामदों ओरैबायदि दुखु मोनदों नंगौ दायो सेकेन्ड नाम्बाराव आदा जोंखौ भुमिका बिनानावा मानो बोराय होनदों दुखुनांथाव बाथ्रा ना दायो भिडिअखौ नाय जोबजासिम नाय बुजिगोन नाङा एफा बोरायनो आदा जेम्सखौ फसायदों मालाय नांगौ आब' आंनो नाङा एफा बोरायनो उल्था खलबारना खर'आव जोगोन आं नोंखो फिल्माव आं जेरै जायोना उल्था खलबारना खर'आव खोलैगोन आथिंखौ आं नोंखो मानि थाखाय बोरायनो होनदों हा मानि थाखाय बोराय जों दुखु मोनदों आदा जेम्सखौ बेबायदि बोरायना बुंनाङा बेथ' हाबा जायाखै मानसिनि बिगुरा गुरै जाबासो बेखौ बोरायना बुङो दायो मोदोमफोरा गोरा माखा दायो जोङो बोरायाखै जानला मानला मानसिफोरखौ बोरायना बुंनाङा ओइ भुमिका बिनानाव नोङो आदा जेम्सखौ बोरायना बुंनाङा जों दुखु मोनो नोङो बर' जाथिफोरखौ नों बदनाम खालामदों बेनिखायनो नोङो बेफोरबायदिखौ बुंनो नाङा नों लाइभ भिडिअ लाबोनो नाङा आं दुखु मोनदों ओइ भुमिका बिनानाव नोङो आदा जेम्सखौ बोरायना बुंनाङा मानि थाखाय बोराय दालाय मानि थाखाय बोरायना होनदों मानि थाखाय बोरायना बुंदों दुखुनांथाव बेनिखायनो बेफोरबायदिखौ बुंनो नाङा दे आं दायो भिडिअखौ फोजोबनोसै जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना ला आरो शेयार खालाम आरो लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम